একেবাৰে দুখীয়া পিতৃ মাতৃও নিজৰ সন্তানক কেনেকৈ মোৰ ল'ৰা এজন ভালকৈ শিক্ষা গ্ৰহণ কৰক, কালি ভালকৈ পঢ়া শুনা কৰি চাকৰি কৰিব পাওক। রামজু নাজ্জারি, মিরিনা নাজ্জারি, জলেশ্বরী নাজ্জারি, রানী মোসাহারি, সঞ্জনা মোসাহারি, রিজু মোসাহারি, শনিমা নাজ্জারি, প্রমিলা নাজ্জারি। जोङो बुंनांगोन दिनै जोंबो सासे मानगोनां नरेन्द्र मोदीनि जोङो न'खरनि फेमिलिनि जोङो सासे सुबुं जाबाय। সম্মানের কথা দেওয়ালের শেখ, সলেমা বিবি, সবিবর শেখ, সেবটন বিবি, মনোয়ারা বিবি, जोंनि मानगोनां मण्डलनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम खावलायनाय थाबाय। एक्स बिसिडिसि मेम्बार बिहुला बसुमतारी। ইয়াৰ পিছত নাজ্জারি, রিঠো নাজ্জারি, কল্পনা নাজ্জারি, শানকুমার বর্মন, নীরবালা প্রধান, রিনুবালা বর্মন, জিতেন্দ্র নাজ্জারি, প্রাণ কুমার। दा बिसायख'थिनि थाखाय दं कमप्लिटलि जों प्रिपेयार्ड खा आगोलनिफ्रायनो। जोंना दोलोआ ओरैबायदि इलेक्सनबाल' जों प्रिपेयार जायो बे नङा, जोङो कन्टिनिउ 24 आवार जोङो प्रिपेयार थाखायो, एक्टिभिटिसबो दंखायो। आरो एबार जायनाखि बाय इलेक्सन जानांगौल' गैया 28 नं गसाइगाव, बेनि थाखाय जों आगोलावबो सावरायदों, गोजौनि दैदेनगिरिफोरजों सावरायदों जाहाथे बिजेपिनो एबार टिकेटखौ होयो होननानै। मोननाय मोनैया उननि जिनिस खोथा, नाथाय जोङो मोनोब्ला जों साबसिन जायो होननानै जों सावरायदों। आरो मोनबाथ' जों इजिलि देरहाहैगोन, बुरजा भटै देरहाहैगोन। जों मोनाब्लाबो जोंनि जायनाखि एलायन्स दङ पार्टनार UPPL बिथांमोननि केन्डिडेटब्लाबो मथा मथि बेजोंबाबो जों देरहाहैगोन, मोजाङैनो देरहाहैगोन। आरो बे देरहानायनि थाखाय जों खामानिखौ मावगासिनो दंखायोखा। निश्चय एबार UPPLआनो जा बिजेपिआनो जा केन्डिडेटआ जों देरहागोन, जेरैबाबो देरहागोन बेखौ। बिपुल भटआवनो देरहागोन जों। आरो नुनो मोनदों गुबुन साखाफारा बेयावहाय बिजेपि दोलोजों बा बिजेपि बा UPPL खौसे जे बिजाथि फसंगोन, दा बेजोंहाय बे बिजाथिया फेक्टर थानाय थायैखौथ' जोंनि बांद्राय साना बेखौ। जों फेक्टरखौ बांद्राय डिपेन्ड खालामा। जोंहा ओरैबायदि जोंहा जों मावनायनि सायाव जों माबा खालामो, डिपेन्ड खालामो। सोर केन्डिडेटआ मोजां सोर केन्डिडेटआ गाज्रि जों बेखौ बारा सिन्था खालामा। जों मावनाया बेसेबां मावदों, खम मावदों ना बुरजा मावदों, आरो मा जों मावनाया साफिसियेन्ट नंगौना नङा बेखौसो जोङो एनालाइज खालामो। आरो जों नुनो मोननायाव जों मावनायाव जोंनि वार्कारफोरनि जायनाखि मावदों, मावनायाव जोङो एखेबारे 100% जों सेटिसफाइड। आरो 100% जोंहा बाहाय आसा दं जे एबार देरहागोन, जेरैबाबो देरहागोन, गोबां भटनि डिफारेन्सआव जों देरहागोन।